ঠিকছে জোর মার হান্দি বুনুয়া তোমার মা না কিরকম আছে তোমার বুকরি হ্যাঁ माथो माथो जादोंना इमान जागा आसि मानुत क्यों मारिबो लागि कोनात मारबे कोनात बुकुट मार बुकुट मार बुस्ते बुकुट मार सिसोबानो गैला मोनसे जेनबाय सिद्दा गोजा गासिबो गला खामानि गैया खामानि गैयालै बे सोखागोन बे सोखागोन ब्रा नाखिथिंसै नामा ओरैसो होगोन बे ओरैसो होगोन जाबायना जोब्बाय गैला खेलायानो दंबावो र' खालामसै ओरैसो खामानि ओंखाम मोनजायोसै जोबाय किपारासो होसन नामा हालालै किपार जानांगौ ने मार मार जोब्बायलै मानसिया लाम जादों माथो ने मैयानो बांसिनथ' ना जादोंथ'